गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव बावहरबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो बेजों लोगोसेयैनो आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामगोन आरो चेनेलखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै। VCDCनि चेयारमेनआ UPPL प्राइमारिनि आफादगिरिखौ बुदों, नाथाय मानो, माब्रै आरो बबेयाव? खोथाया जाहैबाय बाक्सा जिल्लानि सालबारियाव मोनसे घटना, गावजों गाव बुलायनाय। माने VCDCनि चेयारमेनआ मोनसे भाइरेल जादोंमोननो। दा बे भाइरेल जानायखाय प्राइमारिनिफ्राय गावसिनि पार्टिनि गाइडलाइन बायदियै चेयारमेनखौ बोख्लायनो नागिरदोंमोन। नाथाय बे बोख्लायनो नागिरनायनि थाखायनो चेयारमेनआ माखासे गावनि पार्टनारफोरखौ लानानै प्राइमारिनि आफादगिरिखौ लागायहैबाय। दा बेबायदि जादों। आसलते बिथांमोननि गेजेराव बिथोराव सिङाव गोरोबलायनाय गैमारला नामा? ओंखायनो बेफोरबायदि जाथायफ्रा जाफ्लेबाय थादों। भाइरेलाथ' जागासिनो दं। बिदिब्ला भिडिअखौ एसे नायदिनि। सालबारियाव VCDCनि चेयारमेन आरो मेम्बारफोरा प्राइमारि UPPLनि आफादगिरिनि सायाव गाग्लोबनाय जाथाय। 21 नं सालबारि बियाबनि सिङाव थानाय खरामारा रुपहि VCDCनि चेयारमेन आरो मेम्बारफोरा खरामारा प्राइमारि UPPLनि आफादगिरि अक्षय बसुमतारीखौ गाग्लोबदों। राजेश नार्जारिया साननैसो सिगां खौरां बिजोङाव माखासे समाजारि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय खरामारा प्राइमारि UPPLनि आफादगिरि अक्षय बसुमतारीया बोख्लायनांगौनि दाबि दिखांदोंमोन। बेखौ लानानै दिनै दावराव दावसि सोमजियो। बेनि उनाव खरामारा VCDCनि चेयारमेन राजेश नार्जारी आरो मेम्बार निकुंज रामसियारी, प्रणब मुसाहारी, रामसातारी प्राइमारिनि जिल्ला मावख' नेहाथारि रातुल रामसियारी, रामसातारी प्राइमारिनि दुखा बसुमतारी बिथांमोना जथायै लोगो नांनानै खरामारा रुपहि प्राइमारिनि आफादगिरि अक्षय बसुमतारीखौ गाग्लोबदों। थारैनो UPPL दोलोआव बेफोरबायदि जाथाय एबा समाजनि बेरेखा हाबा मावनाय जाथाया जाफ्लेगासिनो दं। आखाइफोराव इयाव सियार जांखौ बुदों बिथांमोना, गोरनायावबो आंनाव नांदों, बेयावबो नांदों। प्राइमारिनि मोनसेबो खोथाखौ दिनैहालागै खोनासङाखै। VCDCआव सासे चेयारमेना जोंनिया भाइरेल जादों। दा जों इखौ अलरेडि जोङो ब्लगाव प्राइमारिनि जानानै जोङो रिजलिउसन होदों। बिथांनि मुङाव बिथांखौ VCDCनिफ्राय दाननांगौ होननानै। दा सापर्टारफोराबो बिथांखौ बिबाननिफ्राय दानजानायखौ लुबैदों आरो लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोनाबो सालायनायखौ मोजां मोनाखै लेखा बायदियैनो। बिथांमोनाबो प्राइमारिखौबो खावलायदों, डिस्ट्रिक्टखौबो खावलायदों। आसलते मा जामारखो? UPPLआव गावजों गाव गोरोबलायनाय गैमारला नामा? भिडिअखौ नायनानै एसेबाबो हम हाखाबायना। दा साननो गोनां बाथ्राया बिसोर जुदि गावसोरनि गेजेरावनो गोरोबलायनाय गैयाबा बिथांमोनहा माब्रै सरकार सालायगोन? रायजो राजाफोरखौ बोरै सन्थुष्ट खालामगोन? आरो मोनसे खोथाया बेनो जे बिथांमोननिया मा चेयारमेना भाइरेल जालाय, मेम्बारा भाइरेल जालाय, मा भाइरेलल' जालाबाय थादों? मा जादों? थाखा फैसाफ्रा बांद्रायखो ना माखो? एसे साननांगौ जाबाय रायजो राजाफ्रा। सोर मोजां सोर गाज्रि बासिदो। दा UPPL दोलोआव बेबायदि गावजों गाव बुलायनाय, सौलायनाय, गावजों गाव मुं सुलायनाय, भाइरेल जालाबाय थानायखौ नुनानै जोङो हमनो हायो जे बिथांमोननि गेजेराव माने माबा मोनसे गोरोबलायै बिथोराव जाथारबाय। गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय रौतायाव अमेन BPFनि जथुम्मा जादोंमोन। दा बे जथुम्मायाव माखासे आइजोफोरा माबायदि बुंदों प्रमद बर' सारखौ। प्रमद बर' सारा खोनायोब्ला माबायदि मोनगोन? अब्ला भिडिअखौ एसे नायदिनि। UPPL सरकाराथ' सरकार नङा, मारैहाय सरकार नङा होननानै बुंखो आङो। आं लाजिनायसो मोनो। प्रमद बर'नि खौरां बुङोब्ला आं लाजिनायसो मोनो। साननो बिदि प्रमद बर' सारनि जुदि खोथाखौ जुदि भाबियोब्ला लाजिथाव बाथ्रा। बियो आबसु आन्दलन खालामबोनानै बेसेबां सिगाङाव आसाम डिभाइड 50-50 होननानै बुंदोंमोन। आसाम डिभाइड 50-50आव दायो मानि खोमानो 50-50 नागिरखो बिलाय? आरो दायो बुंनो थाङोब्ला बियो सिगां बेसेबां बर' हारिनि थाखाय गोदोर गोदोर खौरां बुंदोंमोन। बियो गादियाव जिरायनो थाखाय, मासियाव जिरायनो थाखाय बियो बेबायदि माबा खालामाखै होनना बुंदोंमोन बियो। खिन्थु दायो दिनै मानो गादियाव जिरायखो बियो? मानो गादियाव जिरायनानैसो जिरायनो लुगैनानैसो बेसेबांखिनि राजनितिकआव फैबाय। राजनितिकआव फैनानै दायो बियो बेबायदि शिफ्ट जाबाय। जाय मानसिफोरा हौवाफोरबो हिनजावफोरबो जाय मानसिया नांगोलखौ निग्लेक्ट खालामनानै सावदोंमोन, जुहुद्रुदोंमोन, खिथु खिथादोंमोन गामसा फैलानानै, बेफोरो बहुत पाप जागोन। आरो मानि कारनाव जोंनि BPF निफ्राय
थांदोंमोन थारमाने परिबर्तन जागोन होननानै हा सेल्फ हेल्प ग्रुपनो बिसोरो 75,000 होगोन होननानै हा बिसोरखौ लुप होनानै लांदोंमोन न'खर न'खर बिसोरनो साख्रि होगोन होनदोंमोन इनिखाय थारमाने बेबायदि बुरखायनानै हा लांदोंमोन आरो दा गासै न'खरावबो साख्रि होयोब्ला माहाथो साख्रि गैया दिनैसिम आरो 75,000 जितु सेल्फ हेल्प ग्रुपनो होगोन होनदोंमोन माहाथो जोंनि आमजुलियाव थांनानै कुन्दुरबिलाव एग्रिकालसारनिहाय फैसा बेबायदि माहे माहे हप्ता इदि फैसा हाबगोन होननानै माहे फैसा हाबगोन होननानै हा जितु डकुमेन्टस लानानै बिसोरो 50 थाखा फैसा कालेक्ट खालामनानै बिसोरो इदि थगायनानै लानानै फैदों होनबा बिसोरो कमियो जोंनि गामियावनो जोंनि एरियायाव 1000नि बारा बेबायदि मानसिफोरा डकुमेन्टस होनानै 50 थाखा फैसा होनानै बेबायदि जइन खालामदोंमोन खिन्थु दिनैसिम गैया होनबा मानि कारनाव जोंलाय फोथायनो बे 17 बोसोराव मा मावखो गागायानो जेराव जिरायदों जेराव एसेम्बलि खालामदों बेफोरो सोर बनायनाय हाग्रामा सार जुदि बनायाखैब्ला जोंनि बिपिएफ समनि गोनजासो जितु दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दोङो न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबखग्रा जोंनि बर' हारिनि आरो दायो इलेक्सन फैनायनि सिगाङावनो जुदि एफेक्सन खालामदोंबा आरो इलेक्सन बायखांब्ला आरो बेयाव माबायदि खालामगोन जोंनि गोरिब गुन्द्राखौ हा हु सेख'जोबनानै बेयाव लुवार बायदि थैसोबखगोन बियो बेखौ लुवार होननानैसो आं बुंनाय भिडिअखौ नायनानै निस्सय हमनो हाबाय रायजो राजा नोंथांमोना बुंजाथावथावखा आरो बयबो बुंखागोन गासैबो बर' हारियानो बे जिनिसखौ गोसोआव थाबाय प्रमद बर' सारनि जाय समाव बिथाङा एबसुनि आफादगिरिमोन बे समाव बिथाङा रायजो राजाफोरखौ जेरैबायदि थगायनानै दा बेफोरखौ रावबो बर' हारिया बर' फिसा हिसाबै रावबो बावनाय नङा दा जायफोर बिथांजों लोगोसे सरकाराव दं बिथांमोनहाबो रावबो बावनाय नङा दा सरकाराव दं हिसाबै सिरि नाथाय माब्लाबा बिथांमोनाबो बे खोथाखौ बुंखागोन एकदम सियर मानोना बर' हिसाबै बर' जाथिखौनो थगायथारनाय जादों नालाय सारनि खोथायाबो दा बे हिसाबै खुनु बर' फिसाया बे खोथाखौ बावनाय नङा आरो प्रमद बर' सारा बावलांनो हागौ नाथाय रावबो बर' फिसाया बे खोथाखौ बावनाय नङा आं दिनैहाय भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै दिनै भिडिअआ एसेनोसै जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ जय बर' हारिनि